थै होबाय ने गलद' एसे फदमना होनांगोन सिंनिखौ जा सारेगामा मास्टार आफा सारेगामा मास्टार आफा इयो बिराद गोथाव जासिगोन नै जोंहा आदैया संखांबाय टेस्ट खालामनानै देखायनोसै आं खाथियाव फै नङाबा दै नुनाय नङा सानैनि होफाला आंनियाव दे जाबाय दा टेस्ट खालामनानै खिथानोसै आं नोंथांमोननो माबोरै जादों जानो लुगैसिबाय आं दैया जागोन ना tamam हालदैया मुवा tamam guys tamam ade bilang goथाव जादोंलै धन्यबाद मोजां जादों बाथार मोजां आलुबासो आलुआ जायो आलुआबा आलौनाय जायो इसोरनो दिन बगन ना इसोरनो वाव बेदरखौ सुबाय दा जिथु रुदोंमोन सारायसेखा मानसिफोरा नों गैजोन फैगोनथाय ओमफ्राय बेदरखौ मानो इमान गोदो गोदादो जेबो नङालै आफा गाबोन थांगोन ना थाङा बे खाफालनि खोथासै अ दे होमबा Allah biladi Oma आलासि मानसिखौ मावैला जे नामा खिन्थु माबा थाङाबा होलाङो नों थाबासो बिराद इन्टारेस्ट जागौमोन सारेगामा मास्टारा थायाबा आरो सारेगामासो मोसानो रोंथ' आफाया न' आफा थाङाबा नों थाबा थाङा होनना मोसानांगौ सारेगामा मास्टार ना नोंखौ गैयाबालाय मा जानो ना गामियाव बिराद मिनिहोयो बरिया इदिनो जानांगौ थुख्रासे थांनांगौनोलै मानो एसां बुरजा थांखो बेदर साप्लाय खालामदो मोनायाव फोरानसिगोन इयावनो दोनगोन गाबोन पिकनिकनिया रेडि जाबाय नै बाराद्राय मोनहोला आरोना एसेल' रुबाय बिराद गोरोंलै लाल बाहादुर सिंह हे बाबाया साउथ इन्डियान मुभि नायगासिनो नै बाहेरावनो अर सायबाय थादो ओइ आंनि आथिङाव गोलैगोन दे मोजां लां आखाइ फारसेफोरजों मोजां इखि ओंखारलां मा मानिखौ बोखारलाय मा सायदो सान्दिङा खालामखादो जाखानोसै मोनसेयालाय Hey guys, बेरेफुंजा रेडि खालामजोब्बाय जोंहा पार्टि जानायनि माल बुस्थुफोरा बरियासे ओमफ्राय दा गारिखौल' नेगासिनो गारियानो सफैयाखै सान्दुङानो ओंखारलांसै नों थां देलाय थां नोंखौलाय सोर देलायनो होआखै नों देलायदो थां
हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय नै दिनैयो जोङो फेमिलि पिकनिक थांनो नागिरदों आरोना पुरा बास गंसे ओमफ्राय आरो दामग्रा लांनो थाखाय आरोबाव मोनसे गारि ओमफ्राय जों ज'नो बेयावहाय रावबो गुबुन मानसि गैया आरो सब खुरमा गोजासो जोंहानि मादै आनै आमाइ बेफोरबायदि आरोना बाजै बहुत माने गासैबो न'निनो गोजा ओमफ्राय सानै साथामसो आलदा मानसि दङ बिसोरबो माने एकदम क्ल'ज आरोना माने मानसिफ्रा सानदों आरोना पुरा बास गंसे थांनायखाय गामिनिसो थांदो नामा बिदि होननानै बिदि नङा आरोना पुरा खानदानसो ओमफ्राय दायो बगामाथियाव थांनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो नै बासाबो सफैखाबाय नालाय स' बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो माथोआ हामा जाबाय आंनिया बगामाथियाव पिकनिक जानानै दिमा सांगानायाव फैगासिनोबा बिसोरो मालाय माबादो सानैबो फैगोन ओमफ्राय पार्किंआ बेसेबांबो आं होनसै दे दं आं खुस्रा फैसा दंखायो फैसा दंखायो ओइलाय मोनफैबाय माथो मालाय हिसाबो हनै फैसानिखौबो लाजागौमोनलाय गारिया आं दिनैसो नानिनिफ्राय मोनफैनायमोन दाना आरो माबा बगामाथि थांनांगौ दं जों गय जाबाय थादोंनो जल्दि पिकनिक जाहैनांगौ माला बेदर मोनजागोन जादों जोंहा मा बार संबाय जाबाय आरो संबाय जाबाय मावबाय माथो आरो Tata tuklo मानसिफोरा हिदान थांदोर' आदायाबो थांदोंना हिदाव माबानो Bogamathi picnic spot na इखिबो हाबगोन ना हाबाखै इसिबो deh meteran nah nani chalo wah जोंनिया पिकनिकआनो माखा बगामाथिनिया डेन्जार पिकनिकआनो पिकनिक हा संबायानो मोनलायलायसिगोनलै आं हालासो बेदरा लेटना बेसे गोबाव गावसा आलु बदलनोसो माबायो बाबा जों होलायो अ जागोन दे जागोन होमबालाय जागोन अ जागोन दे नोंथेंला आरो सबायखौ बादि आबोबो जायाना दाउखौनो एसे होबा जाया सबायखौ दाउखौ मोनलै जोंनि पिकनिक जानाय खाथियाव हेलो मा खबर हेलो आदा इखलाय आरो मानगार नावदो गिदुनो
बान्दरखौ नुबायना मा इयो सना इमा मा इयो मा फायनो नागिरदों आरो नों खानायखौ बाहाय मोजाङै बुनाया जेनबायलै बुबाय आङो नोंनिया जुथा गाननानै गामसा गाननानै दानो आंना जोमा सोलोंनांगौ सोलोंनांगौ नोङो वाइटआवसो लादों आं ओइ बिबारा बाङाय लदा जादों नामा हा जादों हा बेखायनोथ' बिबारिया लोदो जादों न' बाङाय आयं नाहरलायथिं ना फैदो नोंलाय आयौ मेगना दे गाखो किमान बेसां हि 30 थाखा ला बाङायल' ससेल' गाखो नालाय ओइ दख'ना गानना गाखो दे गुलि बारा खारहोनाङा आंखौ थाबाय होला दे जागोन মই লেডিজ টাইপ এনেকুৱা নহয় এনেকুৱা হা দাউৰিব নেকি দে होमबा हमथाबाय थादे नों लाना नोंसो मिथिगौ माने दे ओइ हमना हो खारगोन आबो ओइ नेउ खारनानै गासै Idi hoy. Oh, ipine boleh ipine. Guli balai, guli ya. Lasih. Ayo, nalangnya. Ayo, tangannya. Deh, oi foto boleh sih nongke video selama. Wah, nongke pura cowboy besan bukan deh ke kan? Cowboy. Jiwa kemana? Anggi le, zogen nane. Zia ibe. Hah? Zia. Lo nih angke video lah, mbak. Lah apa? Anggo nane. Korea kau udah pabra. Mana? Nangali siang jajan na. Arju kayak Korea. Guys, ang lumpeng kan napai nih bawa cisar kau mulai. Dukuna kan napai nih biar los sabai. Hei dah ke. Cincin. Ma, क्या सौबे करता है? Ayo, bolero भैया. Aneh, nung संनाया गोथाव जागोन ना जाया दा? माबायदि जागोन? बाजैयाबो लोंदों नामालै? आयौ, मादैखौ दिनै साइसथार नुदों, दिनैसो देलायना फैसोदों खोमालै? अ नङा खानाय स्ट्रेट खालामदों खोमा? खालामदों, ओंखायसो साइसथार नुदों. ओइ इदिसो देलायनांगौलाय,
बुरै ना गेलेले थायो जा बिमाखौथ' खानाय सिदा नङा होमबा खानाय स्ट्रेट खालामगौमोन आं खानाय सिदा खानायनिया जोंना सिदाखा नोंनियाबो सिदा आंनियासो बाङाय हेंख्रा अ इखायनोथ' बेलेग नुदों मादैखो नुवाखैलै सना नों अमा बेदर जागोन ना दाउ बेदर खिथा सना भिडिअ लानायखाय खिथा माखौ जागोन दाउखौ ना अमाखौ माखौ दाउखौ ना अमाखौ जागोन लोखि सना इमान मोजां नोङो न' इमान मोजां दे माखौ जागोन जेबो जाया बेदर जाया आयो होमबा मा जागोन नोंलाय बाथेन बेदर जायानो बेदर जायानोलै सावगासिनो नै देन्जार गोथाव जागोनलै बेला जा बिब'आ दिनै साइसथार जाना फैदो जोंनिया दामग्राया नै इयावसो ओइ लामायावनो दाम माहा मोसागोन फैलाय इयाव गोर दामग्राफोरा जोंनिया देखो साला थाबबो लाबाखै जों मोसानो नेबाय थादोंमोन सोरो अ मेका खालामनाय नोंबो भिडिअ खालामनाय जा मेका खालामो सावखांबाय मार गोथावखा बेदराबो मियाजादना बाय नोंनोबो ससमाखौ नांगौमोन ससमा मार गोथाव जागोन इयो ओमफ्राय नों गस्लाखौ चेन्ज खालामनो होननायालाय मानो गुफुरखौ गानबाय थाखो मैला नाङा नांथोसै नानि गारगोन खर' नानियालाय मा नै गेवाखै एवदो बाजै बेबो बाजै बेबो बाजै आनै इखौ मा जागोन आं मादै बे आंनि बिमा इलाय सासेया गुफुर गाननाया नैबेखौ सावगोन गाइस दायो नैबेखौ मानो मानिल' आरो मासे सुना हरबाव मासे सुना हरबावलाय इखौ मासे सुना हरबावलाय दे होमबा इदि खालाम सबबो जाया नङा इखौ जायै जायै मोजांलाय ओमफ्राय आरो आं मोनजागोन आरो गासिखौबो न' 사포트 라다 원래 나도
नैबेयो जाहैबाय जोंहा आनैनि फिसौजो आरो हिन्जावसाया लोदोदोआ ओमफ्राय इथ' जोंहा दुख्लु ओरैबायसा दुस्थु खालामदो दैयाव बारजुमना लानानै सिजोमजोब्बाय आरो गस्लाफोरानो ओमफ्राय बेलेग गस्लासो गानहो नांबाय नै ओमफ्राय जि अनो गावस्रा हौवासा गैया नालाय फंबायबो गैया बिदाबो गैया जि अनो माबा माबि फोनना होसोबाय आरो इखौनो नायनानै जि अन्थ'थ' मोनदोंमोन आं दुखुना रुबैया हायाव बुद्रुलायना बोसोर गोदाननि गोदान गोसोयै फोरमायनायनि हेपि निउ इयार ओइ सनाफोर हेपि निउ इयार ओइ गाबोरखौ नांखागौ जोंनो गाबोर लाना गाबोर नांगौ थाव गोथां मोना मोननाय आं मोनना होबाय इखो आच्छा गोजानाव थांना ला बबेदिनो खारला फुंथिं गाबोरखौ मा दोनदो गाबोरा आंबो जानो थायो गैया गैया मोननो थाङा मोननाय नङा नोंखौ नुनानै देहाया जाबाय आंना हाइ प्रेसार नोंनि महराव जाबाय थै मेम'रिया हेंअभार नोंनि थाखायनो आङो आगै गोदानखौ नांनाय मोनथारबाय आं नांनाय मोनथारबाय आं जाला जेबो रोंलागै नोंखौ नुनानै आं जेबो रोंला थानो हाला सहाय हालागै सनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय रायज्लायगौबा मिनिहरनाय सनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय रायज्लायगौबा मिनिहरनाय गोसो दंब्ला बोसोर गोदानाव फोरमायलायनि हेपि निउ इयार गस्लाया रायज्लायगौबा मिनिहरनाय
जानाय रायज्लायगौबा रायज्लायगौबा मिनिहरनाय सनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय रायज्लायगौबा रायज्लायगौबा मिनिहरनाय गोसो दंब्ला बोसोर गोदानाव फोरमायलायनि मिथिगुलायदां नोंनि गावदां महरजों नोंनि देहा सोलेरजों बोसोर गोदानखौ समाय होदेरबाय नों हाइ पावार देग्लाय बोसोरखौ खालामदेरबावबाय नों सुपार डुपार आयौलै आगै गादलिंलायदां आयौलै सना सौथुलायदां